नैबो गाइखेर गोथां दं जों मोनसे खामानिनि थाखाय फैदों नालाय लोगोफोर हेलो एभ्रिवान वेलकाम बेक टु माइ निउ गोजिन टु दिस लोटि चेनेल आंनि टु दिस लोटि चेनेलाव आरो नोंथांमोनखौ फिन खेबसे दिनैनि गोदान गगौ गुरै फरायना लानाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं आरो आंबो मोजाङै दं अब्ला नोंथांमोना दिनै गोदान गगौ फरायनाय जाबाय जेजासिम अब्ला थुदो लोगोफोर नैबे जाबाय गामिनि लामा जोंनि खाथिनि बिराद मोजां जों दा मोनसे न'खराव थांगासिनो फंबायजों आंजों नैबे फंबाया सालायदों बेयो मोखां दिन्थियो आरोखि गोदोनाखौल' दिन्थियो ओमफ्राय जों दा थांगासिनो नै स्कुटि ग्रेजिया माइ लाभलि बिराद मोजां माने अखा हानाया बेसेबांबा गोबावनि उनाव अखा हानानै सानथामसो अखा हाबायमोन ओमफ्राय दिनै बेलासियाव सानदुं दुंदों आरोखि ओमफ्राय दा आं बे बोथोरखौ मोजां मोननानै मोजां मोननानै भिडिअ बानायबाय भिडिअ बानायखौ दा बेलासि समाव जों भिडिअ बानायबाय दा आसुबा सानदुंनि बानायबाय दा भिडिअ बानायदों बे भिउफोरखौ नुनानै माने बिराद मोजां नुयो ना अखा हाखांनानै नागारनाय समाव सानदुं दुंब्ला बिराद मोजां नुयो भिउफोरखौ जों बिराद मोजां दाथ' बिलाइ गोरलै ओरै दंबा दुब्लि बारिफ्रावबो हाग्रा फोराव गोथां मोनो सारानै हाजो बायदि नुफायरा गय बागान लारि लारि सारि सारि जेरैबो बर' गामि बेनो दा लामायासो एसे गाज्रि जाबाय माने लेखखौ लामाया गुगाबाय लामायालाय माथो बेसे गोबाव जोर माने गावनि आयुखौ जोरनानै बारबाय ओंखायनो दा गुगोरनांबाय बरिया बरिया ना भिउआ बुंनो नङा बरिया खोदा खोदा बुंनायफ्रावलाय नाय बे बोरमा फिसा लोगोफोर ए नागाबदों थांगासिनो बैसागु सफैनायजों मा होनो बिदिखौ बैसागु सफैसे सफैसे जाबाय नालाय बोथोराव मोजाबाय गाया सोमखोर बिलाइ रोदोमहांबाय जि मोजां नुखायलै बर' गामि बेफोर गय बागान सारि सारि थाइजौ बिफां मावलिनाय नै दा सफैबाय लोगोफोर जों फैनाय जायगायाव दा जों थांथोंसै बिसिनि न'आव ओमफ्राय दा आं भिडिअ देखायथ'लारनोसैनो जों मानो हाबदों नैबो गाइखेर गोथां दं जों मोनसे खामानिनि थाखाय फैदों नालाय लोगोफोर गाइखेर गोथां एसेल'थार दा बेखौ लाना थासै मनखौ बन्द' थुनोसै नोंथांमोना नायना थबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय लोगोफोरजों थांनो ओंखारसुनाय न' फारसे ओमफ्राय दा थांफिनसै आरोखि स्कुटि गाखोनानै गारि गाखोबाय थांफिनसै मारै जाखो गाग्रायालाय थांफिनसै लोगोफोर दा नै लोगोफोरजों थांना फैनानै न' सफैफिनबाय दा न'आव हाबफैबाय नै लोगोफोर बेयाव लानानै मना अबा खनसे लायबासिनो सिरि बोथोरा बिराद मोजां दिनै स
사푸는데네? 흐. 프레다네 르그프랑 노 소페카마 프레다 도세 바리오 나이지나 이다 마브리 마브리 자나 도 바리프라. 오카하베 탄나. 네. 도르 호텔에 내리고 버. 파츠나 좀 많이 내. 네, 반루 가이바이. 오카베 타나이 나 메곤 타곤 가이네 먼저 잡아 버터라. 아무래 내리고 반루 가이지 바이. 이 반루 후미야 가이다 르고 버. 반루 피방. 우리 라리 라리 가이바이 보이심. 보이심 우리 라리 라리 가이바이. 아무래 내리고네. 우리 엘 사이즈 가이바이 르고 버. 다네 지그나프라 타향바이먼 시간네. 아무래 비어 버마 우르스네 하바이 타나니 셋 사즈바네 와바 시간네 먼저 바이 비지그나프 스타이고. 아무래 다네 흔바보 모제 잡스 메르 르고 버. 비버버 바이네 태양바이 레이 마니 시가오노 타문자 카시만 에세 기즈 기즈라 카바이만 네시니 시니 마레 비소모노 버마 합나네 세스 오크르나 라즈노 피스타이코 버 비버 후베 비조 세사나 데데데 아브레다네 다 오카베 타바이나 비즈라이 프라 르듬즈 바이 브레 피스파가 부문자 바이 이시 문자 바이 토네 레고 버 레네 비랄 문장 말라 바이 레고 버 오카 문베 타베나 스테 사이즈 터베네 코나 코나 동지베 다 인조 시작 나마 타이 바로 뭐 있지 나 이번에 파르스 비지 와투 다미카 등부르 등바증네 비스타가 무타 가세 보면 이건 타무나 다미 집시다 밥 지면 나 빨리 읽어 봐. 네. 비슷해 로터스 비슷해 로터스. 세 살이 기대 놓지 보네. 우리 못 하고 봐. 네, 반로 비심. 밥 시가 알루 가이드문 비 알루 바라 문제 자키 하야 그란 문나 비 숨어 달로 자이니 지금 너 비라 문제 뭐래 비 오늘 소비 마 뭐가 있나노 라리 라리니 소비 마 오늘 탕송 바이 한발하고 버디니 니 비디오 베키네세 앙 벨라세오 도시 좀 비디오 바네 부르바이 어리네 마니 뷰 버터코 비랄 모장 문나네 이렇게 오블란 디니 비디오 쿠바라고 보카나나 베키노 언던 선서바이 아르네 타모나 자파라니 비디오 코나 나모 잠데 라이크 칼람데 셰어 칼람데 르 아르 르게세 앙니 투 디스플로이 디스메 쿠바 삽스크라이브 칼람나 칼람데 르 그버 오블라 그즈 선서 르 그버